बे समाव नोंथांमोनजों मोनसे अनलाइन क्लास लानो नागिरदोंलाय बे जाहैबाय क्लास 8 नि MIL नि आरो बेयो जागोन चैप्टार 13 हमी जहांगीर भाभा बे हमी जहांगीर भाभानि सोमोन्दै बाहाय मा दं बेखौ लानाय जागोन आरो बेजों लोगोसे बेनि नोट्सबो मोनगोन नोट्सखौबो डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थानानै डाइरेक्टलि मोनहैगोन आरो बेनि अनगायैबो बेनि सिगाङाव जेसेबां क्लास लानाय दङ बेनि चैप्टारफोरखौबो गासैखौबो होनाय दङ नोट्सजों लोगोसे आरो मोननै मोनथामसो जायफोर लानो आद्रा दङ बिसोरखौ उनावहाय मोनबाय थागोन दा बेनि थाखायनो जुदि नोंथांमोना दिनैसो नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नटिफिकेशन मोननो होयो बेनि थाखाय नटिफिकेशन बेलखौ अन खालाम आरो फैदो फारि फारि जागायलांदिनि दा बे जेबो नङा बे जाहैबाय हमी जहांगीर भाभा भारतनि सासे गेदेमा बिगियानगिरिमोन दा बे बिगियानगिरिनि सोमोन्दै सुंद' बाहाय जिउ खौरां होनाय जादों आरो बेखौ गाहायै हिन्दी रावाव लिरनाय जादोंमोन डक्टर हेमत सिंह सिंहा नरेन्द्रजीत सिंह रावल बिथांमोन सानैहा गुबैयै हिन्दी रावाव लिरदोंमोन आरो बेखौनो जोंनि नैबे सेबानि बर' राव दानस्लायग्रा मोनसे जिहेतु बिफान दं बिथांमोनहा बे सुजु आफादा बेखौ राव दानस्लायनानै होदों दानिया फैदो बाहाय बिथांनि बागै सुंद'यै जों मिथिनानै लाग्रोनि जुदि हमी जहांगीर भाभा बिथाङा 1909 मायथाइयाव 30 अक्ट'बर खालि जोनोम जादोंमोन बेनिफ्राय थैनाया 1966 नि 24 जानुवारि खालि थैदों सोलोंथाइ लानाया जादों 1930 आव केम्ब्रिज मुलुगसोलोंसालियाव लादोंमोन आरो बेनिफ्राय डक्टरेट डिग्रीखौ मोनदों 1934 आव बै सोलोंसालिमानिफ्रायनो मोनदों माने केम्ब्रिज मुलुगसोलोंसालिनिफ्रायनो बिथाङा मोनदों आरो बिथाङा भारताव बिगियान फरायसंनायनि गेजेरजों रासायन सोलोंथाइनि रिडार जादोंमोन मुलुगनाङारि सोरां बिजिरसं इउनिटनि फोरोंगिरि जादोंमोन मुम्बाइनि टाटा इन्स्टिट्युट अफ फान्डामेन्टेल रिसार्चनि फाउन्डार एबा गायसनगिरिमोन बेनिफ्राय 1955 मायथाइयाव भारतनि परमाणुआरि गोहोनि बाहायनाय सोमोन्दै हारिमायारि जथुम्मानि आफादगिरि हारिमा गेजेरारि परमाणु गोहो एजेन्सिनि बिगियानगिरिनि बोसोनगिरि आरो गुबुन गुबुन आफादफोरनियाव सोद्रोमा दंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा बाहाय गुबुन हादोरारि बिथिङावबो गुबुन हादोरावबो बिथाङा गोबां मान मोनदोंमोन आरो गोबां बिबान मोनदोंमोन जेरै लन्डननि रयेल ससाइटिनि मोनसे सोद्रोमा जादोंमोन बेनिफ्राय एडिनबरानि रयेल ससाइटिनि सोद्रोमा जादोंमोन बेनिफ्राय आदाम बान्था मोननो हादोंमोन हफकिन बान्था मोनदोंमोन आरो पद्म भूषण बिमुंबो मोननाय जादोंमोन आरो बिथाङा बाहाय कास्केट बुंफुरलु बिथाङा गावनो दिहुनदोंमोन क्वान्टाम बुंफुरलु बिगियानाव बेखौ बिथाङा दिहुनदों गुदि बेसादारि गुन्द्रा बेखौबो सिनायथिना होदों आरो मुलुगारि बिदुंसारनि सोमोन्दैबो बिथाङा सिनायथिना होदों दा बेखायनो बियो भारतनि थाखाय जोबोद सासे गेदेर सुबुंथोनमोन बिगियाननि बिथिङाव रासायननि आरो परमाणुआरि बिजिरनाय बिथिङाव बिथाङा जोबोद आखा फाखामोन भारतनि बिथिङाव दा बेनिफ्राय फैदो फराय हिसाबै जोंहा मा दं बिथांनि सोमोन्दै मा खिन्थादों नायना लादिनि दा बेयावहाय जेबो नङा फारि फरायलांबानो मिथिगौमोन जे उन्दै समाव हमी जहांगीर भाभाया मा होनदों सासे उन्दै बैसोआवनो गावो मा गावनि साननाय हनाया मा बेखौ मिथिनायनि सिगाङावनो बिथाङा मा खालामनोमोन होनदों जेब्लाबो साननाय हनायाव गफबनानै थाबाय थायोमोन होनदों जेखौ बिथाङा माबा मोनसे बिजिरनायाव मुखुब जानानै थाबाय थायोमोन होनदों बिनि थाखायनो बिथाङा हरसेबो उन्दुआमोन होनदों हराव जोबोद खम उन्दुयोमोन होनदों दा बेखौ जोबोद खम उन्दुनायनि थाखायनो बिमा बिफाया बिथांखौ डक्टरनिसिम दिन्थिनो गोनां जादोंमोन होनदों नाथाय डक्टरा बिथांनाव नायबिजिरनानै जेबो रोखोमनि बेराम एबा जेबो रोखोमनि गोरोन्थि मोननाय जायाखै नाथाय बिथांनि साननाय हनायखौ बिथांनिखौ नायनाय डक्टरा हमनो हादों होनदों बेखायनो बिमा बिफाखौ बोसोन होदों जे बिथांखौ बिगियाननि बिथिङाव फोरोंथाइ हो बिथाङा बिगियाननि सायाव गोबां माखासे माबा मोनसे खालामहैनो हागोन दा बेखौ बिमा बिफानिसिम डक्टरा आसा होदोंमोन दा बिथांनि डक्टरनि फोरमायनाय बादियैनो बिमा बिफाया बिथांखौ गावसिनि साखाथियाव थानाय मोनसे बिजाब बाख्रि एबा लाइब्रेरियाव थिसननानै होदों होनदों आरो बेनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बियो गोबां बिजाबफोर फरायदों आरो फरायनानै बिथाङा बिजाबफोरखौ गावनि आंगो लोगो बादि खालामना लानानै बिगियाननि बिजाबफोरखौ फरायनानै बिथाङा बिगियान बिजिरसंनानै सासे बुहुमावनो सासे गेदेमा बिगियानगिरि महरै मिथिजानाय जाहैदोंमोन होनदों दा बिथाङा बे बिगियाननियाव फरायसंनायनिल' गोसो दंमोन बे नङा होनदों बिथाङा आरोबाव गाहायै मोननै हमी जहांगीर भाभाया मेथाइ खननायावबो जोबोर आखा फाखा आरो दानिया फैदो बिथाङा दानिया बिमा बिफाया बिथांनि साननाय हनायखौ गोसोखौ हमदांनो हानानै बिथांखौ सासे बिगियान फरायसंनो थाखाय बा बिगियान फोरोंनो थाखाय आखायाव लाबाय होनदों आरो बे बिगियान फरायनायनि गेजेरजोंनो बिथाङा सासे मेकानिकेल इन्जिनियार जादोंमोन होनदों आरो बेखौ मुम्बाइआव स्कुल कलेजाव फरायखांनायनि उनाव बिथाङा लन्डननि केम्ब्रिज मुलुगसोलोंसालिनिफ्राय इन्जिनियारिं डिग्रीखौ लाहैनो हानाय जादोंमोन होनदों आरो बे इन्जिनियारिं डिग्री लाहैनाय समावनो बिथाङा बै समाव लन्डनाव सासे नबेल बान्था मोनगिरि
बिगियानगिरि आरो परमाणुआरि गोहो बिजिरगिरि पल एड्रियन मौरिस डिराक मुंनि सासे गेदेमा बिथांखौ लोगो मोनदों होनदों आरो बे बिथांखौ लोगो मोनखांनायनि उनावनो बिथाङा आरो गावहा बिगियाननि बिथिङाव साबसिनै गोसो जानाय आरो बिजिरसंनायखौ आखायाव लाबावदों होनदों। दा बै गेदेमाखौ मोननायनि थाखाय बेखौ गोसोआव लानांगोन नोंसोरो नबेल बान्था मोननो हानाय बिथां पल एड्रियन मौरिस डिराक बिथांखौ लोगो मोनदों होनदों। दा बेनिफ्राय बिथाङा बेजों लोगो मोनखांनायनि उनावनो आरो बिगियान बिजिरसंनानै गाव हारसिङैनो मोनसे कास्केट बुंफुरलुखौ दिहुनदों होनदों। जाय कास्केट बुंफुरलुआ दिनैसिमबो बिगियानाव जोबोद गोनां आरो बाहायजायो। दा बे कास्केट बुंफुरलु दिहुनखांनायनि उनाव बिथाङा आरोबाव कस्मिक सोरांनि सोमोन्दै बिजिरसंनानै गोदान खारि दिहुनबाय थादोंमोन होनदों। दा बिथांनि बे दिहुनथाइफोरा जोबोद बेसेन गोसा बिगियाननि बिथिङाव भारत आरो मुलुगनि थाखायनो। दानिया बिथाङा बै समाव लण्डनाव फरायखांनायनि उनावनो लण्डनावनो गोसोबादि थानानै गोबावनो साख्रि मावनानै बै हादरनि थाखाय खामानि मावनो खाबु मोनदोंमोन होनदों। नाथाय बिथाङा भारतनि सायावसो बिथाङा जोबोद गोसो गुदुं, गावनि हादरनि सायावसो, बेनि थाखायनो बिथाङा बैयाव थायालाबा भारताव फैफिनदोंमोन होनदों आरो भारताव फैफिननानै बिथाङा भारतनिनो खामानि मावनो थाखाय जागायदोंमोन, जेराव द'राबजि टाटा ट्रास्टनि हेफाजाबाव बिथाङा भारताव बिजिरसंनाय खामानि मावनो थाखाय परमाणुआरि बिथिङाव बिजिरसंनाय खामानिनि थाखाय टाटा इनस्टिट्युट अफ फान्डामेन्टेल रिसार्च मुंनि मोनसे फसंथान गायसननानै खामानि मावदों होनदों। दा बेखौबो गोसोआव लानो नांगोन आरो बिथाङा लण्डननिफ्राय फैफिननाया जादों 1940 मायथाइयाव फैदों होनदों। दानिया बिथांखौ बेबादि खामानि मावनायनि थाखाय भारतआ उदांस्रि मोनखांनायनि उनाव बिथांनो परमाणुआरि गोहो आय'गनि थाखाय मोनसे बिबानगिरि हिसाबै थिसननाय जादोंमोन होनदों। बेखौ गाहाय बिबानगिरि हिसाबै भारत हादरा उदांस्रि मोनखांनायनि उनाव बिथांनि खामानि मावनायखौ नुनानै परमाणुआरि गोहो आय'गनि थाखाय गाहाय बिबानगिरि महरै थिसननाय जादोंमोन। बेनिफ्राय बिथाङा सिगाङावनो सानखानायमोनदों जे भारतखौ परमाणुआरि गोहोनि बिथिङाव मोनसे मिथिसारजानाय, मुलुगाव जोबोद गोजौ मिथिसारजानाय हादर हिसाबै गायसननायनि सिमां नुदोंमोन होनदों। नाथाय बिथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा, बिथाङा मोनसे एयार'प्लेनाव जाब्रबथाय जानानै ससेयावनो जिउ गोमानो गोनां जादों होनदों। बेखायनो बिथांनि बे गासैबो सिमांफोरा बेयावनो फेलें जानो गोनां जादों। नाथाय बेखिनि ससे समावबो बिथाङा गोबांथार भारतनि थाखाय आरो मुलुगनि थाखाय खामानि मावलांनो हादों, बेयो बाख्नायथाव। दानिया बिथांनि बेबादि बिहोमा होलांनायनि थाखायनो जोंनि भारत हादराव मुम्बाइआव भाभा परमाणुआरि बिजिरसं मिरु महरै गायसंनानै दा आथिखालाव दोनबाय होनदों। दा बेखौनो बे भाभा परमाणुआरि बिजिरसं मिरु बिथिंनिफ्राय बेयाव थांबानो जोङो बिथांनि बागै गासैखौबो मिथिजोबनो हायो। दा अब्ला नुनो मोननाय जाबाय बिथाङा सोरमोन आरो बिथाङा हरखाबै मोनसे एयार'प्लेन एबा बिरखं जाब्रबथायनि गेजेरजों जिउ गोमानो गोनां जादों। दा बे अब्लाबो नाथाय बिथाङा दहायनो नोंसोरनो खिन्थाखादोंमोन गोबांथार बिथिङाव बिथाङा खामानि मावलांनो हादों आरो बेखौ नोंसोरो बिजाबनि उनाव सोंनाय फिननायनि खाथियाव नोंथांमोनहा बे फरा जोबनायनि उनावहाय बिनि सोमोन्दै सिनायथि होनाय दङ। बे बक्सआव नोंथांमोना नायबा नुगोन गासिबो बहायनो रग' खिन्थानाय दंखायो। दानिया बिनि सोंनाय फिननाया गासैखौबो लिरनानै होखादों, PDF मोनगोन, डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों थांनानै डाउनलड खालाम, नङाबा नट खालामना लाबानो जाबाय। शेयार खालामनानै हो गुबुनफोरा जाहाथे मोनहैनो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।